जुदि फ्रि एन्ड प्लान नङामोनबा बिसोरो उदालगुरिनि पुलिसफ्रा फैदों कारागावजों, बिसोर थांदों 7-15 जेब्ला जोंनि आर्मिशिपखौ लाना थांनो नागिरो उदालगुरियाव, बिसोरो क'क्राझारजों थाङाखै, बिसोर दस्रा रुट थांदों आरोखि। लामाया थारमाने बबेजों फैदों बेजों हाबाखै, बिसोर थारमाने दस्रा रुट लादों आरोखि, बाया बहलपुर। खिन्थु जानाखि उदालगुरिनि पुलिस पार्सनेलफोर फैफादोंमोन पुलिस अफिसारफोर फैफादोंमोन, बिसोर थारमाने बे बहलपुरनि लामाखौ मिथिया। ओमफ्राय बेहाय बहलपुरनि लामाखौ दैदेनलांदों बे स्पेसियेल ब्रान्सनि लाटुक दास, ओमफ्राय मा होनोमोनलायो बे क'क्राझार टाउननि असि मेनेस्वर बे। बिसोर गिबियावनो जोंनि मिडिया नोंथांमोन, दिनैनि NLFB सानजामारि डिजेनरेट केम्पआव नुजाफैनो हानाय गासैबो नोंथांमोनखौ आं साबायखर बावो। मानो होनोबा सानथाम सानब्रैसो जाबाय कि एम बाथा आर्मि चिफ NLFBनि बिथांखौ हमदों बा जेलाव लांदों, बेफोरनि खोथा बुहुद बानसावलायनाय खोनादों मिडियायाव आरो माबाफ्राव इउटुबफ्राव। दा बिनि थार गुबै जाथाया मा बेखौ आं फोरमायनो थांगासिनो दङ। 25 तारिख जुलाइ, जायगाया जाहैबाय काजलगाव, सानजौफुनि टाइमाव सानै पुलिस पार्सनेल थांदोंमोन आर्मि चिफखौ लोगो हमनो, एम बाथाखौ लोगो हमनो। एम बाथाया न'आव दंमोन, बिनि उनाव बियो काजलगावआव फैदोंमोन ओरैनो बेरायनो होननानै। बे समावहाय स्पेसियेल ब्रान्सनि सासे अफिसार दंमोन लाटुक दास आरो मनेस्वर बे असि क'क्राझार, बिसोर सानै मानसिया थारमाने बिनि आर्मि चिफ एम बाथाखौ नोंखौ लोगो हमनांगौ, नों बहा दं होननानै कन्टेक्ट खालामनानै थांदों। बिसोरो सानैबो सिभिल ड्रेसाव थांदों। 25 तारिख जुलाइ सानजौफुनि टाइम, ज' लोगो हमलायनानै रायलायनानै साहा लोंलायनानै चावमिन जालायनानै बिसोरो बुंबाय कि SP लेंहरदों, माबा मोनसे खोथा रायलायनांगौ दं होननानै। अब्ला बिसोरो साहा लोंखांनानै ज' नोंखौ SP लेंहरदों होननानै क'क्राझाराव होननानै लानानै फैदों। जेब्ला ज' फैयो, जोंनि आर्मि चिफआ एम बाथाया गावनि पार्सनेल गारियाव दंमोन आरो लाटुक दास स्पेसियेल ब्रान्सनि अफिसार आरो मानेस्वर बे असि क'क्राझार, बिसोरो आलदा गारियाव आरोखि, सिभिल ड्रेसाव, इउनिफर्म गैया आरोखि। बिसोर जेब्ला लानानै फैयो, गेजेर ससेयावहाय फैयै फैनानै बिसोरो SP अफिसाथ' क'क्राझार टाउनावसो नालाय, ओमफ्राय बिसोर मा खालामखो, ओरै फैनाया फैनानै जेब्ला थिथागुरि मोनो, फ्लाइअभारजों थांसै होननानै लाना थांदों आरोखि माबाखौ, जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ। जेब्ला फ्लाइअभार मोनो अब्ला बुंबाय सराइकेलायाव गेस्ट हाउसआव थांसै होननानै। अब्ला मा खालामखो, सराइकेलायावहाय 7 बेटेलियन दङ आसाम पुलिसनि, APPN दङ 7, बिनि गेस्ट हाउसआवहाय थारमाने लाना थांबाय कि SPआ नोंखौ सावरायनो होनना लिंहरदों होननानै। खबर मोननाय लोगो लोगो जोंनि सेंग्राफोर माखासे थांफादों, बिथाङाबो दंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे काउन्सिलनि मेम्बार्सफोर दंमोन, बिसोरबो थांफादों। ओमफ्राय बिनि उनावहाय जाहैबाय लाटुक दासबो दंफायो बेजों आरो असिबो दं मानेस्वरा। बिनि उनावहाय बे 5टा 6टा 7टा एराउन्ड 5 PM आवहाय मा होनोमोनलायो फैदों SPआ, जोंना बे क'क्राझारनि SP बे मा होनोमोनलायो पुष्पाराज सिं सारा, थारमाने बेखौ लोगो हमफैदों आरोखि। बेखौ लोगो हमनायाव जेबो खोथा रायलायाखै, मोनसेल' खोथा बुंदों, न'आव मारै दङ मारै गैया, मोजाङै दंजोबो होननानै बुंनायाव एसे खोथा रायलायनायनि उनावनो मोनसेल' खोथा बुंना फैदों बियो, आंनिफ्राय देरसिन अफिसार फैगासिनो दङ, नोंखौ लोगो हमनो, नों थाथ' आं थांसै होननानै। ओमफ्राय थायै थाबाय। दाना बे गेस्ट हाउसनिफ्राय जेब्ला 9:30 10:30नि गेजेराव, देरसिन अफिसाराथ' फैयाखिसै, SPनि देरसिनथ' फैयाखै, जायखिजाया उदालगुरिनिफ्राय पुलिसफोर फैदों आरोखि, पार्सनेल पुलिस DSP ना माबा होननाय खोनादों, बरा ना मा, आंथ' एक्जेक्ट नामखौथ' मिथिला। ओमफ्राय बिसोर 9:30 10:30नि गेजेराव फैनानै जिखिजाया बुंफैदों, नोंखौ उदालगुरियाव आरो सावरायनो लांनो नागिरदों होननानै बिसोर गारि गंनै फैदों, बलेर'। बिनिफ्राय आदा बाथाखौ बा जोंनि आर्मि चिफखौ, NLFBनि आर्मि चिफखौ बिसोरो सराइकेला बे 7 APPNनि गेस्ट हाउसनिफ्राय बिसोर लाना थांदों। बिसोरो जुदि फ्रि एन्ड प्लान नङामोनबा बिसोरो उदालगुरिनि पुलिसफ्रा फैदों कारागावजों, बिसोर थांदों 7 APPNआव। जेब्ला जोंनि आर्मि चिफखौ लाना थांनो नागिरो उदालगुरियाव, बिसोरो क'क्राझारजों थाङाखै, बिसोर दस्रा रुट थांदों आरोखि। लामाया थारमाने बबेजों फैदों बेजों हाबाखै, बिसोर थारमाने दस्रा रुट लादों आरोखि, बाया बहलपुर। खिन्थु
जानाखि उदालगुरिनि पुलिस पार्सनेलफोर फैफादोंमोन पुलिस अफिसारफोर फैफादोंमोन बिसोर थारमाने बे बहलफुरनि लामाखौ मिथिया ओमफ्राय बेहाय बहलफुरनि लामाखौ दैदेनलांदों बे स्पेसियेल ब्रान्सनि लाथुक दास ओमफ्राय माबा मा होनोमोनलायो बे क'क्राझार टाउननि असि मेनेस्वर बे बिसोर सानैया थारमाने बहलफुरसिम दोनलांदों आरोखि माबाखौ मा होनोमोनलाय जोंनि आर्मि चिफखौजों आरो माबाखौजों मा होनोमोनलायो बे उदालगुरिनि जानाखि पुलिसफोर फैदों गारि गंनै बलेर' गंनै फैदों आरोखि गुफुर बिनि उनावहाय थाङै थांबाय जेब्ला माबा जायो मा होनोमोनलाय आराउन्ड लाइक थिनथा बा साराय थिनथानि गेजेराव फुंनियाव लांनांगौआ उदालगुरि माबायावसो लांनांगौमोन मा होनलायो थानायावसो लांनांगौमोन पुलिस स्टेसनावसो लांनांगौमोन बिसोर मा खालामखो बाया आरो खालायगावआव सोना दोनदों आरोखि